দালালগিরি বন্ধ করো দালালগিরি নচলিব ভূমাফিয়া নচলিব APCC जिंदाबाद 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 APCC जिंदाबाद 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 जोङो दिनैहाय बे हाबाफारिखौहाय लानो गोनां जादों आरो लाथारनांगौ जादों खारन दिनैनाय आसामाव गासै 33टा जिल्लाफोर दङ बे 33टा जिल्लायाव कंग्रेसआ APCC आसाम प्रदेश कंग्रेसआ भूपेन कुमार बरा बिथांनि दैदेननायाव बिथांनि निर्देश मथे जों ओरैबायदि लादों जे 33टा डिस्ट्रिक्टआव मोननै बे हिमन्त बिश्व शर्मानि बिसि रेनिकि भुइयाया RBS रियेल्टर प्राइवेट लिमिटेड होननाय मोनसे फार्म खुलिनानै सरकारनि हाखौ 29 बिगा नयलेसा हाखौ एखे आसाम आयेन एक्टनि नियमफोरखौहाय सिफायजोबनानै गावनि खालामनानै लानाया बिराद गिदिर मोनसे अननाय जादों सोरबा गरिब दुखिया सोरबा हा गैजायै मानसिया लानायमोनब्ला आलदा खोथा सोरबा सेंग्रा लाइमोनब्ला साख्रि गैयै बाख्रि गैयै आनएमप्लयमेन्ट लानायमोनबा आलदा खोथा नङा बियो रावबो नङा हितु कोनेयाव নহয় इट इज नन अदर देन हिमन्त बिश्व शर्मा हिज वाइफ रेनिकि भुइयायानो नैबे बे हानि दालाल बायदि दिनै आसामनि आयेन कानुनखौ सिफायजोबनानै लादों दा बेखायनो जोङो मा कंग्रेसआ मोनफ्रोमबो जिल्लायाव मोननै हाबाफारि लादों मोनसेया जाहैबाय प्रेस मिट आरो मोनसेया मेम'रेन्डामखौ जोङो धरना होनानै हैनाय दा बाहाय खोब दुखुनांथाव दिनै नोंथाङा नाय बे 33टा डिस्ट्रिक्टआव मोननै प्रग्राम लायोबा मोनसे डिस्ट्रिक्टआव जोङो खमावबो 30,000 स्पेन्ड खालामगासिनो दङ अब्ला बेनि थाखाय रेनिकि भुइया बिथांनि हा दालालनि थाखाय हिमन्त बिश्व शर्मानि बिसिया दिनै रायजो राजानि हाखौ गभर्नमेन्ट हाखौ थगायनानै लानायनि थाखायनो जे आसामनि गरिब दुखियाफ्रा नै अट'जों फैदों सोरबा टेम्पलजों फैदों सोरबा साइकेलजों फैदों सोरबा मटरसाइकेलजों आरो जोंना आलासि बिथाङा ওদালগুৰিত পৰা আহিছে তেখেত ডাঙৰীয়াই তেখেত গাড়ী খৰচা হাবি জাবি কৰিছা এই গতিকে আজিৰ দিনত হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ পৰিবাৰৰ ভুল কামৰ কাৰণে ভূমি কেলেংকাৰীৰ কাৰণে কমেও 9 লাখ 10 লাখ পইচা এনে ফানিত গৈ আছে दा बेखायनो जोङो बुंनो लुबैदों रायजो राजाफ्रा साननाया मोजां दिनै हिमन्त बिश्व शर्माया मालायखौबा ड्राग्स माफिया उमुक माफिया हिन्जाव माफिया अफिसारनि माफिया होननानै हान्थुनि गाहायाव गावो बिथाङा दिनै गावनि बिसिखौ गावगोन नामा बिथाङा दिनै गावनि बिसिखौ जेलाव हरगोन नामा बिथाङा दिनै गावनि फिसालाखौ जेलाव हरगोन नामा बे खोब दुखुनांथाव आरो लाजिनांथाव बेबायदि हाबाया सोरबा सिखाव दाखायत गाज्रि मानसिफ्रा मावब्ला आलदा खोथा हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टारनि बिसियानो मावनाया खोब आसामनि थाखाय बिराद लाजिनांथाव आरो बेबायदि जारिमिनाव जाफेराखैमोन